Hei, फनाबो फैबाय थायो। हेलौ जाबायना जायाखैब्रा ओइ थांबाय दं थाब फै मासे आथुरब्रा हनै ओइ मासेलाय हिनजाव बायदिलाय र' हौवासोला फैबाय ओइ माथो र' मासि गोबावथ' ओइ गोबाव जाबाय बा माथो मोनफैखाना दं माथो नोंसोरलाय फासलै बिसोरो फास दे आसोल मास्टाराथ' दानो फैथ'वा फ्रिफायारखौनो होख्लायनोसै दे होमबालाय दे ओइ दे होमबालाय दे दे होमबा नोंसोर फ्रि फायार गेलेबाय थाथ' आं बाहेरायाव थांना फैनो दे ओइ मा खालामबाय दं नै दे जोंहा लाइक नायनि औ दे नोंसोरलाय मा फ्रि फायार ल'ब्रा है गेलेबासो मिथिगोनब्रा मालाबा गेलेनायबासो मिथिगोनलै नों सोरनि फन फैदोथाय हेलौ सार टिउसन जाला दे होमबालाय टिउसन जालानोहाय नंगौ नामा नै गावलै ओइ फाग्लाफोर टिउसन जालानोहाय मा जाबावगोनलै बे मास्टारजों ओरैनो बिगारबाय थायो थ' थांसैथ' मोजांसो न'आव थाना फ्रि फायार गेलेबाय थानोसैथ' नोंसोरना खालि फ्रि फायारल' माथो खालामनो गेलेयाबालाय आलां फालांलाय ओइ आंना नेटानो 999 नांबाय माथो नोंनाल' नालै आंनाबो नै ओइ नै गावबायलै आंखौ ओइ थैबायसो नै। ओइ ओइ र' आं थांबाय दं है नोंसोर थायै बरिं मोनबायलां सनानो फन खालामसैलां नोंसोरसो जाला जेबो ओइ नै सेन्देला दोनलै इफोरावनो हेलौ सना मा खालामदों आं न'आव ओरैनो जना दं सना दे गेलेफिनलाय दे है नोंसिनि दावरावजों आंनि फन रायलायनाया थिग जाला मिथिबायना है आसोल बोरो आसोलफोरालाय ओइ नै नुवाखै अ साला है फाग्लाफ्रा आंखौ गारबोनानै गेलेबाय दं गावसा है फाग्लाफोर आंखौ गारबोनानै माब्रै गेलेखोब्रा होद र' दा गेले जासिगोनानो नै जाबायानो नै आंहा दा बेलासियाव सोलाबालै नानिनि बार्थडेआव हांसो जाहैनांगौ सोरानिब्रा अबेयाव नानिनि बार्थडेलै हांसो जाहैनांगौ फाग्लाफोर ए जोंखौ खबर होलायाखै जोंखौ खबर होलायाखै बा फाग्ला खबर होगोनब्रा नोंसोरसो आंखौ गेम गेलेनायाव खबर होथारलै दे, दाय गेले बाबा, दाय फन गेले खालाम दे बेयावनो जनोसैलै दे जिराय नंगौ नामा सना नोंलाय माथो खालामदो सना आंबो ओरैनो दं सना आं नोंखौ जोबोर गोसोखांदों सना आंबो सना दे सना दा बेलासियाव बै फारामनि दंफांसेयाव फैदे औ जागोन दे आं थांगोन दे होदोलै गाव ओइ नै नुवाखै नामा गाव ओइ फ्रि फायार फाग्लाफोर नोंसोर टिउसनाव थाङा नामा फैबायसो साला ओइ बाद दोन टिपसन थै मैयाबो मास्टारानो फैयाखै नोंसोरजों मा जाबावगोन सना मा बे जायगाया जोबोर मोजां ना नों बेयाव फैनानै माबायदि मोनखो जोबोद मोजां मोनदों हा फट' खेबना लानि र' मा खालामदोलै आसोलफोर है नों जेबो मिथिया नों दानो बुजिथ'वा देलै दे गोसोथोलायबाय था नोंसोरो सना बेयाव जानाय नंला बैयाव थांसै थौ ini kau kau ini kau berhenti segini nih आंनाव जाबायलै आंखौ रिभाइभ होफै र'लै आंबा गाव जागासिनो ओइ आं थैबायलै गेलेनो रोङा होनायाबो थैबाय Hei, nih, ang haba.
इमान बुरजा स्कवारानो है बालायलांबानो थैबाय थायो सिख्लाफोर फैदों माथो ओइ नै सिख्लाफ्रा वाव हा आयौ ओइ सनाफोर बबाव थांलै मानो नांगौ नोंसिनोलाय होबाय आसोला नोंसिना खालि गेमल' नोंसोरखौ मोनबा इनस्टल खालामगोन ब्रा सनामोन थोद लाजियाबो नामा नोंसोरलाय ओमफ्राय बहा थांनो सना ओरैनो आलां फालां मोननायखाय बेरायनो फैनायानो जोंहा होमबालाय दसे जिरायदो बेयावनो दे दे होमबालाय होमबालाय आंना हरसैलै जिरिया आंखौ टिपसनावनो हरबाय थायो माथो आंना हरा माथो गावसोना हरबाय थायो नों नाहराबा बि नाहरनायखौ बोरैथो नुनांगौ जाखो सानैबोखा आं नुबाय थायो लानोबा लाखालै महर गोसाफोरखौ मोनबाय थाया आं लाग्राङा फ्रि फायारनि एनिमिफोरखौ ला बेफोरखौ दोनथ' र' नोंसोर रावबो नुदों नामा मिथिया नुवाखै जों अ जुगामिखौबो नुवाखै आं दिनै फनबो हमाखै बियो आंनिखौ अ मालाय गोदै गोबाब सोलिबाय दं खोमा आरो बैलाय मालाय फैगासिनो जरा जरानो बा मालाय इसोरो बा मालाय फन हमनो सोलाबा जाला माथो आसोला होद मा होनोब्रा नोंसोरलाय बबेसिम बेरायनो फैखोब्रा बेरायाखैलै फाइफोर खबर होलायला माथो हा मोनगौबाय नालाय बहा नायफिनबावनो थोद मा होनो फाग्लिफोरा न'आव थांना रायलायबाय थानोब्रा थ' थांसै थ' फै खुलुमबाय लोगोफोर जोंनि बे SRB प्रडाक्सनखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम